जा दे नों संनाय बिराद गोथाव खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै दिनै जाहैबाय 1 जानुवारि 2024 गोदान बोसोरनि गोदान जागायजेननाय आङो नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बावहरनो थाखाय बे भिडिअखौ बानायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो बारग'होबाय बोसोरनि गिबि सानखौ जोंनाबो बिदिनो थांबाय आरो एथ' स्पेशल जेबो खालामाखै जोङो मानो होनबा जोंना बयनाबो माने खामानि सोलिगासिनो आरोना आइनाबो स्कुलनि गुणोत्सवनि थाखाय माखासे खामानि सोलिगासिनो आरो आंहाबो एग्जाम दङ नालाय ओंखायनो एग्जामनि एसे प्रिपेयार खालामगासिनो आरोना थ' ओंखायनो जेबो जोङो प्रग्राम लायासै थ' नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बयनिसिमबो बावहरनाय थाबाय बयबो जाहाथे खुसियै जिउखौ दैदेनलांनो हायो आरो बयनिबो जिउआव खुसिया फैयो ओमफ्राय देहाफोरा मोजाङैनो थायो मोजाङैनो न'खर खुंलांनो हायो बेखौनो आङो आसा खालामबाय थ' जोंहा जेबो स्पेशलथ' खालामनाय जायासैनो आङो मैया ओरैनो केक फिसा लाबोदोंमोन आरोना मालायफ्राथ' गिदिर लाबोयो आङो ओरैनो फिसा मोननै पिस लाबोदोंमोन आरो मानो होनबा जों जानायबो जाखाया नालाय ओमफ्राय सुगारखौ एसे एभयड खालामगासिनो आरोना थ' माने फिसा लाबोदोंमोन बेखौनो दा नोंथांमोननि सिगाङाव हानोसै आरोना वेट ओमफ्राय फाइनालि केकआ जोंना बिदि आरोना नैबेहा बिराद हांखुर जाबाय दे ओरैनो हेपि निउ इयार दे ब्रा हेपि निउ इयार एभरिवान दे हेपि निउ इयार रोजा हेपि निउ इयार बयखौबो विश खालामदो खनसे हेपि निउ इयार बेनोसै आरोना बेनो केकआ जोंना फिसासानो गोथावानोमोन आइ बाबानोबो हैनोसै बेखौ नै मोनसेखौ जानानै नायनोसै आङो माबायदि नाइस दा उनावहाय माबा जालाङो बेखौ आं नोंथांमोननो देखायलांबाय थासिगोन हा राजाया माने बिराद हांखुर जादों मानो होनबा बे खामानि मावगासिनो आरोना कम्पिउटारावहाय स' जोंहा मैगंखौनो मोनथ्रासै ओंखायनो लाइ अनला जानोसै फोनांसिगौमोन ने फोबाबो जालालै बेयो जानाय नंला दानाबा लेटिउसआ थागोन खिन्थु अमाजों जानो ओमफ्राय नै माबाफ्राबो राजोब्बाय लाइफ्राबो नै मोनसाबबाय एसे हाया दुन्दिया खाखांबाय नै रेबोना बिबारफ्रा नै बेसर बिबार बायदि नुलायलायो दसे सोमनानै दोनसै ओमफ्राय जोंहा नै आलासि सफैबाय क'क्राझारनि आइ बिखुनजोमोन ओमफ्राय दा दिनै हर थागोन आरोना थ' बिसोरो गिबियावनो बेहेरगामियाव थांगोन आरोना बिसोरनि हा दङ नालाय बैहाय थांगोन ओमफ्राय नै आइ बाबा मोना हांसोखौ फुगासिनो आरोना हांसो माथाम जानोसै आरो दिनैहाय ओमफ्राय आंनि लाइ अनलाया नै जानोसैयानो बे मोनबानो जाबाय आरो आलदाखौ मावनोसैलाय आइया फैबाय नै आङो गाजर चाटनिखौ बानायनो होबाय आइखौनो गासिखौबो हानानै दोनजोबखादोंमोन ओमफ्राय ओरैजाय हांसोखौ सावगासिनो बिराद मेजेम दङ आरोना हांसोआ ओमफ्राय निउ इयारनि हिसाबै जानोसै आरो जाखानाय जायाखैमोन नालाय खिन्थु ना बेखौ आइ बिखुनजोआसो बायनो थिनदों आरोना बायनानै माने गाव जाहोनसै आरोना बिदि जों बायनाङा होनदोंमोन खिन्थु मालाय बायनो होनबाय नालाय ओंखायनो दे होनबालाय होननानै होबाय आरो बायनो ओमफ्राय नै आइया संगासिनो आंथ' संफेराखै हांसोखौ आरो फिसिदों होनबाय नालाय होनबालाय आं माथाम बायनोसै माथो बायनानैसो जाफैदों आलासिफ्रा बे माबासो बिजनेसनि सापर्टिंसो बायनानै जायाखै आं बायबाय आरो जोंनो मोनजाफिनबावबाय
New Year निब्रा New Year नि इनखौ थांनानै जाहैदों लाना थांनो रोंला फैनो रोङा नालाय बोसोर फैबाय माथो गाय जानाय नायनोसै आंबो आइ संनायखौ बिजा हानदों औ बिजों होनदां गरम जादों Yoi, packing खालामदो मानो थांदो ओमफ्राय आइ उदां नांगौ जाखो थांदो आं मिथिया packing खालाम आरो थां गाबोन फुङाव थांनांगौ थां packing खालाम जल्दि खालाम माला सोदोसो जल्दि बे नंमारगौ नंगौ जोंना आंना पेकिंआ जाबायबो एक्चुअली राजाया माने गाव पेकिं खालामा नालाय ओंखायनो आंखौ दहायनिफ्रायनो पेकिं खालाम होनगासिनो आरो खिन्थु आङो आलासि थानायखाय माने खालामथ'वाखैमोन आरोना हराव खालामनो होननानै ओमफ्राय ओंखायनो बियो आंखौ होखारनाय स्टाइलाव बुंबाय आरोना ओमफ्राय दा गावनानो बाखि दंबावो जों गाबोन फुङावनो माने क'क्राझार थांगोन नालाय आंनि खामानि दङ ओंखायनो आरो राजा नोंनालाय माखौ लायो लालाबाय होननानै गाबोन माखौबा बिहैबा जानाय नङा दे नोङो थ' आं बिनिखौबो सोनानै लानोसै आरोना पेकिं डान बेयावनो बे फिसा बेगावनो जाबाय पेकिंआ ओमफ्राय आलासिफ्रा बायहेरायाव दंथ'यो ओमफ्राय बिसोर सानैबो आंनि बिखुनजो जायो आरोना ओमफ्राय साथाम फैफादों बिसोरखौ आङो बांद्राय सिनाया आरोना दा बिसोरखौ ओंखाम जाहोनोसै ओमफ्राय बिसोरबो गाबोन थांगोन खिन्थु मा समाव थांनाय जायो मिथिया आरोना थ' नायलांबाय थादो दे जाफ्लांजोब्बाय दे नों संनाय बिराद गोथाव अनलालाय हांसोखौ आं सङाखै आइया संदों आं संफेराखै हांसो जोंथ' आंबोथ' जेबो रोङामोन हाबायावहाय हाबा जाखांनाय बे अनलाखौ जों बेखौजोंल' संबाय नै लालजिमोन आलासि फैबा आङो ना अनलाजों दाउजों संनो रोङामोन ना बेदरानो जि गोरा बेखौ जि अरखालायनाय जाबाय रोङामोन ना आं उनावसो रोंजोबदों आङो दाथ' सोमोन हाला जेबो हांसोखौ नोंसोरसो बाबाया होनबाय थाखादोंमोन जानो लुगैदों होननानै हांसोखौ बायगौ दं मानो बिजनेस बियो नोंसोर मा मोनथिगौ नों बिजनेसखौ ओरैनो बोरै जानो लुगैबा ओरैनो मोनजायाना बेनो एबनेबो हिसाब नों मा मोनथिगौ आं दख'नाखौ ओरैनो होनो हागोन नामा हाया ओमफ्राय दिनै जाहैबाय 2 जानुवारि बयबो थांनो थाखाय रेडि जाबाय ओमफ्राय जोंहाबो रेडि जाबाय बेनि उनाव बिसोरबो ओंखाम जाखांनानै ओंखारलांबाय जोंबो क'क्राझार फारसे फैबाय आरोना थ' भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो टिल देन बाय बाय लाभ इउ अल